हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बेनो जादों लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारि बिथांनि आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ एबा गोदान बैसागु बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे मुंदांखा फैलाजबर्गयारी बिथांखौ। बिथांमोननि बेनो गिबि खेब जयै फाव खालामजेननाय मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों थांखु थेमा। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो गेमस्रि दैमारि बिथांनिनो जिडि प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।